नै मावजि फिसाया अयनाय मेगनानो गेङाखै बेखौनो बिमाया गारबावबाय आरोना नै नैबावहायबो मानै दङ बिस्रा उन्दुगासिनो जाला नै आंखौसो बिमा नंबाय बे दहाय फुंनिफ्रायनो गैया आरोना लोगोफोर थारमाने बे मावजिया नै आं देखायदोंहाय मेगनानो गेङाखै नै बेखौनो गारबाय बिमाया मासे गाज्रि बिमाथाय ओमफ्राय दा आं बे बिमाखौ नागिरहैनो नागिरदों आरोना बे फिसाखौहाय लानानै माने जोंनि न' खाथिनिसो जोंनिथ' नङा जोंनावहाय मावजि फिसिनाय जाया दा बे फिसा जानायखाय माने जोंहा जोंनि न' सिङावहाय जाखोमानानै थादों बे खादायावहाय ओमफ्राय दा अननानै फिसाखाय नैबे न' गोदान लुनाया बेवहाय बरननानै दोनफैदोंमोन दा बेवहायनो थादोंमोन आरो सप्ता खनसेल'सो जादों मेगनानो गेङाखै दाबो दा आङो दा बे मावजि फिसाखौ मासे लानानै बे न' खाथियावहाय नागिरहैनो नागिरदों आरो फैगोन ना फैया लोगोफोर आङो दा माने मावजि फिसाखौ लाना फैबाय नै बेवहायनो जारलासो बिसिनो नै नै होनलाय बोरो बिमाया न' सिङाव दङ ने नंगौथ' अहाय नैबे सावना नङा बे बिसिना सावना लोगोफोर बिमाया गैबावा जाहैबाय बाहा थांदोंथाय बे न' सिङाव थायोमोन होननायखाय नागिरदोंमोन आरो ओमफ्राय नै बोरमाफ्रासो मा बुस्थु नङा ने नायलाजोब्बाय नै बोरमाया जोंनिखायसो आंहा रुखैबाय फुंनिफ्रायनो गैया लोगोफोर मा खालामनांगौ जाखो आंथ' गाइखेरबो दौवा जेबो दौवालै बेथ' आहार मोनजायाबा थैसिगोन बिराद जारला जाबाय आरोना लोगोफोर मा खालामनो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे नोंथांमोनहा मावजियाबो बिदि थायो आरोना माने आहार नागारस्लाबै मेगन गेङैयावनो गारनानै खारो थिग बिदिनो जोंनि मानसिफ्राबो हिनजावफ्राबो बिदिनो आरो माखासे हाबा जानायफ्रा उन्दै उन्दैयावनो हाबा जानोसै ओमफ्राय फिसा गोरलैखौनो गारनानै खारनोसै बिदि थायो आरो फुंनिफ्रायनो मोनलोङासै आहारखौहाय नै जानो मोनासै गाबखागोन ना जारलासो गोलैगोन दा मा जायो र' बिस्राबो नै बासथाबथारबाय आंखौसो मासे गलांलायबाय अयनाय बिमाया नागारबावबाय गलांबायलै बोरो मासे फाफि बिमा बेलाय नै थारै फैदल था नायलाय नै दासो फैदों बे था मावजिया जाव दासो फैदों साला मासि गोदाव सोराव नायदो नै खारलांबायसो नै मासि गाज्रि लोगोफोर मावजि बिमाया फैफिनबायमोन ओमफ्राय माबा थांफिनबायसो गोदाव सोरावसोखा बिमाया ओमफ्राय दा आं नै जोंनि बारियाव दंफैयो आरोना ट्रेक्टर होखाबाय लोगोफोर नैबे बे नुनाया जोंनि बारि आरो लोगोफोर ओमफ्राय नैबे जोंनि फुख्रि ओमफ्राय ओरैथिं जोंनि न' ओरैथिं नुवाखै नै माबायदि लांदां बरिया दा जायगाया ओरैथिं फोथार जाहैबाय दा बेलासिबायबो आरो दा एसे साहा लोंनो नागिरदों एसे सिथ्लायावहाय देखायहैनोसै आं लोगोफोर बिमा दङ बिनिफ्राय बिब' सासे दङ न' खाथिनि माइआ नै बेवहाय बिराद मोजां जायो जोंना नै बिसिम बेसिम बेनिफ्राय ओरै सिदा ओरैया मालायनि जाहैबाय ओरैना ओरै एसे कमेन्ट खालामना हरदो लोगोफोर गुटका मास्टारजों एन महिलारि मोननाव ओरै दैदेन खनिस्था बिसिनाव थांजोबगोन जोङो मिथिबाय एबार नेक्स्टआवहाय नोंथांमोनहा आसरितसो सानगोन
आं एसे खोन्थाखाबाय भाइरेल जानायनि ट्रिकखौहाय एसे सोंहैनांगौ बिसिनाव लोगोफोर दा दिनैथ' जोंहा इनभाइरनमेन्टेल डेमोन नालाय आंहाथ' बिफांखौनो गायनाय जायासै लोगोफोर ओंखायनो दा आं नै बाजैमोनहा माने फट' खेबजानो नागिरदों इनभाइरनमेन्टेल डेनि सान्तिजों बाजैजों ओमफ्राय नै केमेरामेना माला फैलायखो बेबा गसाइगावनिफ्राय दासो फैदों मा बिफां जाखो बेलाय बाजै खोदोम ए खोदोम फिथाइखौ जायोमोनहाय माबा सेसा बेदर जानाया थाबथानाया माबा गयोमोन नामा बिदि होननाय खोनायो गोमोना गोदैथार औ दे जानो जाबाय माथो फुलाला सुनुखो इनभाइरनमेन्टेल डेनि सानसेनि नामै बोरमाया जालाबायालै बेखौ खेबजागासिनो जोंना आयंआ बोरै सिनबाय नै केमेरायाव नाय मा मैखि गलायलायनाय जाखो नै देनां माबाबा फिसौफ्रा नायनांगौ थैबा दा साफा नुदों बेसेबांसो इयार जाखो नोंलाय खय बोसोर जाखो आयं 80 बोसोर जाबाय अ माय गड नै लोगोफोर बे जोंहानि आयं बाबानि बिदा 80 बोसोर 80 बोसोरा थामसा नामा खौब्ला बोराय नाम मोजां मामोनलाय दे समरेन आयंनि नाम मोजाङा समरेन ओमफ्राय नाम गाज्रिया खावब्ला जाहैबाय आयं खावब्ला गावनो होनना लाखाबाय जेबो नंला देनां जों नायनो थाथोंसै मोजां नायहरफिन नै केमेरायाव नङा नोंखौ दा देखायगोन आं र' नोंलाय नैबे केमेरा जाबाय हाग्रा सावनो नागिरदां ओमफ्राय सानसेया ग्रुपआव हरनांगौ होनदों नामा स्कुलनि ग्रुपआव नै गायखांबाय थांखाथारबाय नै बोरमा मोसौआल' गाग्लिदोंसै सेसखा दोनजाखाया आं एसे माबानानै बेखौबो ओरैनो खेबना हरनांगौसो आंथ' दिनै फट' गायनाय जायासै इनभाइरनमेन्टेल डेआवल' गायनाय जानाय नङालै बे दस्रा दिनावबो गायजायो आरो सोलाबै हले माथो जोंना आयंआ दा दाखोर सावबाय आरोना हौरैथिं जोंनि अमा दं फिसाया मानैल' जारलासो ओमफ्राय बेफोरखौनो भिडिअ खालामनांगौलै ना लोगोफोर जोंफोरबायदिया माने बाहेरायाव ओंखारनानै बाहा भिडिअ खालामनो हानो दे रां रुफा गैया गारि मथर गैया बेफोर ओरै लकेल एरियायाव न' खाथिफ्रावनो ब्लग भिडिअ बानायलाबायाबा माथो उफायबाव नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोनहा जे सानो सोरबा है बेफोरबायदि भिडिअखौ नायो नामा जेबो खामानि गैया होननानै साननो हागौ खिन्थु माखासे मानसिफोरनि थाखाय बेनो एन्टारटेनमेन्ट जायो नायथावथाव जायो आरोना दा गासिबो समान नङा नालाय लोगोफोर जाय नोंथांमोनहा जेनेबा है बिनि भिडिअखौ नायो नामा बिदि सानो अननानै नोंथांमोनहा बिदि साननो नाङा दे लोगोफोर दे माने नायनांगौ आरो माने लासैसो देरलाङो नालाय माने न'निफ्राय बाहेरानिफ्राय आउट कान्ट्रियाव बिदि आरोना लोगोफोर आलासि दङ नै आलासि ओमफ्राय नै बिमाया सिख्लाथार होनदों नामा रुजुमोना जायनो बिहामजो बिखुनजो मोनो बेनो खाफाल गोनांबावसो दाबादियाव जिराय मोनजाबावगोनसो बिदि होननानै जिराय जाफैबाय सेसखालै बिहामजो मोनबा आंबो जिरायना जागोन बाल आं बिहामजोखौ मावहोगोन आं बुरैयासो मावबाय थानो हायाना नै न'आ एनाखन्दा हाबग्रा गोजा थारमाने बिमायाबो जा खस्थ' बिहामजो होबा थाब बुरियोनो एफा बिराद खस्थ' खालामनानै जाहोबोबाय जोंना बिफा गैया नालाय लोगोफोर बिफा गैयै बिमा गैयैखौ जेबो मिन्थिया आरोना माखासे मानसिफोरा दा बिराद खस्थ' थारमाने बे नैबे RCC नुदों ओमफ्राय ओरै न' मोजां लुनाय बेफोरो नैबे गभर्नमेन्टनि नैबे
मालाय लुना होनायसो रायजोफोर जोंनि बाबाबो लुनाय नङा आंबो लुनाय नङा बिमाबो लुनाय नङा ओंखायनो आब'मोनहा मिथिगौ ओमफ्राय फुरा नैबे न'आ 30 बोसोर जाबाय आरो आं गैयै समावनो दंमोन बेखौ गासिबो साल बाथा गोजाजोब बेवहाय दा बेबो मालायनिसो आरो जिखुनु जाया आं खोन्थाथ'ला सोरनि माने बिमायफोरनिबो जानो हागौ बिब'फोरनिबो जानो हागौ बिमायंफोरनिबो जानो हागौ नालाय दा र' आंबो सानसे समावहाय बिल्डिं लुगोन रायजोफोर नोंथांमोनाबो आंनिखौ शेयार खालामना 1 मिलियन साबसक्राइबार खालामब्रा दे थाबैनो साबोरैना मालायफ्रा माब्रै हिनजाव मोजां मोजां मोनोब्रा जाम्बालाय उदै लरग' लरग' खालामग्रोनांगौ हिनजाव मोजां लानोबा होनबानो मोनो आयै नंगौना नङा जाखोनलै बोरमायाबो डिस्टार्ब आयै नै आंना उदैया लरग' जाहांबायथ' आरो बोरमाया बेथाल गोजाजोबलाय बोरमायाबो होद उदैखौ जरुफोन नै मासि गाज्रि नोंसोरलाय मा बोरमाबो गोमोन नायलाय माबायदि पाप्सफ्रा नै आंना उदै लरग' जागोन ना जायाखै नै रायजोफोर उदै लरग' जाबासो माने हिनजाव मोजां मोनोनो नोंथांमोन होद लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे मोनाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नैबे गोरिबफोरनि ब्लगा मोजां जाखाया भिडिअआ नोंथांमोना सापर्ट खालाम लासैनो भिडिअ मोजां खालामनो थाखाय माने न'आव भिडिअ बानायोबा सानफ्रामबो हायो आङो खिन्थु एखमबा टाइमानो सोलाबा आरो भिडिअखौनो माने न'फ्राव बानायनाय भिडिअखौहाय नायनो नागिरा नालाय बायो ओंखायनो आङो बानायनो बोरैबा मोनलायलाङो आरो बालायलाङो दा टाइम मोनबा बानायगोन र' खामानि मावनायखौबाबो न'आव थानायखौबाबो बानायगोन आरो मोजां मोजां भिडिअ फैगासिनो दङ दा भिडिअखौ फोजोबथ'बाय दे लोगोफोर बाय बाय